खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं रायजोआव जाख्लनायखौ दबथायनो नाजाबाय थानायजों आसामनि संगालिफोरा मैया बृहस्पतिबाराव आसामनि सिलचर जिल्लानि सासे फादवारिखौ घुस लानायनि दायाव फान्दायदोंमोन। दायनिगिरिनि सिनायथिखौ नुरुल हक बरबुआ होनना मिथिनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला नुरुलआ लामा बानायनायनि थाखाय लानाय हानि बेरेखायै खहा सुफुंनाय रां होनायनि सोमोन्दोआव मावख'आव घुस लानायनि उनाव रं गोजा आखाइजों हमजादोंमोन। बिनि सिगाङाव थांनाय 15 जुन खालि धुब्री जिल्लानि फकीरगन्ज पुलिस थानानि साब इन्सपेक्टर फजल हकखौ घुस लानायनि दायाव खानाय जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला जाख्लनाय बेरेखा हान्जानि संगालिफोरा पुलिस थानायाव मोनसे नायग्रोमदोंमोन दि हकआ गोलाव समनिफ्रायनो घुस बिगासिनो दंमोन। नैथि रादाबाव दं चिरां जिल्लायाव हाथियार बोखांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया आसामनि चिरां जिल्लायाव हाथियार बोखांदों। बोखांनायाव गंनै आखाइजों बानायनाय एके राइफल्स गंसे सिभलबार, गंबा गोथां गुलि, मोनद' वाकि टकि आरो गंथाम रिसिभर दं। खौरां मोननाय बायदिब्ला बोखांनो हानाया भुटान सिमानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय गोथौ ओनसोलनिफ्राय बोखांनो हानाय जादोंमोन। थामथि रादाबाव दं रेलनि जाब्रबथायाव 7 थैदों आरो 25 जखम। मिथिनो मोननाय बायदिब्ला डिब्रुगड़ चन्डीगढ़ एक्सप्रेसआ जाब्रबथायाव गोग्लैदों। बे जाथाया मैया उत्तर प्रदेशनि गन्डा जिल्लानि मतिगान जिल्लाहि रेलवे स्टेशनाव जादों। दासिमाव 4 सुबुंनि जिउ खहा आरो 25आ गोब्राब जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। गासै गं 10 दाबाफोरा थेर बेथेर जादों। रेल लामानि दोरदनायाव बे जाथाया जानायनि खौरां मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं भारतनि हादरगिरिखौ लोगो हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारीआ मैया बृहस्पतिबाराव राष्ट्रपति भवनाव हादरनि आफादगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमदों आरो मान बावदों आरो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय प्रमद बर'निफ्राय हांख्रायहरदोंमोन, जाय हादोरगिरि बिथांजो द्रौपदी मुर्मुखौ फैगौ 21 आगस्ट 2024 खालि क'क्राझार साइ स्टेडियामाव दुरान्ड कापनि जोबथा फोरबोआव बाहागो लानो थाखाय हांख्रायहरदों। बाथि रादाबाव दं बिटिसिनि थाखाय गोजोनथाव खौरां। मैया आसाम सोरखारा बिटिसिनि जौगानाय खामानि मावनो थाखाय 2024-25 रांखान्थि बोसोरनि थाखाय गिबि किस्ति हिसाबै SOPD 10 फान्डनि गेजेरजों 401.50 कौटि रां हरनो मैयानि केबिनेट मेलाव गनायथि होबाय। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।